गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया राजकन्या बरुआनो जामिन होबाय। महाराष्ट्रनि आगुनि गिबि मन्त्रि देवेन्द्र फाडनाविसखौ मैया मुम्बाइ पुलिसा एरेस्ट खालामदों। गुवाहाटीनि चन्द्रपुराव महम्मद मनि मुंनि सासे बांलादेशनि नोगोरारिखौ पुलिसा खादों। दिनै गंबा रायजोनि बिसायख'थिनि भट साननाया जागोन। यूपी, पान्जाब, उत्तराखंड, गोवा आरो मणिपुर विधानसभा बिसायख'थिनि भट साननाया फुंनि 8 रिंगानिफ्राय सोलिगासिनो। बांलादेशनि प्राइम मिनिस्टार शेख हासिनाया भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीखौ साबायखर बावदों सागु बांलादेशीखौ इउक्रेननिफ्राय लाबोनायनि थाखाय। आसाम नोगोर निगमनि बिसायख'थिनि भट साननाया मैया जोबनानै थांबायमोन। 80 नोगोर निगमनि गेजेराव मोन 75 नोगोर निगमखौ बीजेपीआ दखल खालामनो हादों। आसाम नोगोर निगमनि बिसायख'थियाव दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविंद केजरीवाला दैदेननाय आम आदमी पार्टीनि सानै बिजाथिया देरहानो हादों। माजुलि उफ्रा बिसायख'थिनि भट साननाय हाबाफारिया दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय सोलिगासिनो दं। तिनिसुकियानि लिडुआव गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। तिनिसुकिया पुलिसनि संदाननायाव बे हाथियारखौ बोखांनो हादों। आसाम मेघालया सीमानि जेंनाखौ लानानै फैगौ 15 मार्चआव भारतनि नखर मन्त्रि अमित शाहजों आसाम मेघालयानि गिबि मन्थ्रिजों सावरायगोन।